खुलुमबाय। दिनै 28 मे 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। मानिबा आसा खालामनायफोर दङब्ला मोनफुंनो हागौ। गोसोखौ गोजोन मोनगोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। बृष राशि। मानिबा थाखाय जिंगासिनांनो हागौ। गोसो हमथानानै सोलिनांगोन। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। मिथुन राशि। माबाफोर बेरामाव गोग्लैबायनो हागौ। देहाखौ सांग्राङै लाखिनांगोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। कर्कट राशि। महर मुस्रिया खहा जानो हागौ। जानाय लोंनायाव सांग्राङै थानांगोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। सिंह राशि। जेखि जाया खामानियावनो फेलें थांनो हागौ। सांग्राङै मावनांगोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। कन्या राशि। जेखि जाया शुभ खामानि मावना लानो हागोन। बे राशिनि थाखाय गाहाम सान। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। तुला राशि। फालांगि मावनायाव रांखावरि मुलाम्फा मोननो हागोन। गोजोन मोनगोन। मोजां सान। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। वृश्चिक राशि। दिनैनि दिनाव सुखुयै समखौ हगारनो हागोन। फारफ्रोमथिंबो मोजां। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। धनु राशि। नखराव मानिबा जेंना नुजानो हागौ। दावराव दावसिफोर जानो हागौ। गोसोखौ हमथा। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। मकर राशि। माखौबा लानानै गोसोआव रागा जोंनाय सोमजिनो हागौ। गोसोखौ हमथा। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। कुम्भ राशि। नखरनि सोरजोंबाफोर दावराव दावसि जानो हागौ। गोजोननाय गैयै समजों बारहोनांगोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। मीन राशि। सुथुर थानायफोरा जोबस्रांगोन। जेरैबो गोजोन थानो हागोन। मोजां सान। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै। गोजोन्थों।